आथिं गानानै होदों लोगोफोरा आंखौ। माने साहि पनिर ओंख्रि मोनजानो नागिरदों नालाय बिराद गोबावनि उनाव फौजि स्टाइलाव माने बिथाङा साहि पनिर ओंख्रि संनोसै दिनै होनना बुंदों नालाय, आंहा एकदम खुसिथार आरोना, एकदम नाला नालि नाला नालि नानानै होबाय आं लोगोफोर। हेल' लोगोफोर, आंनो जोबां बोसोर इउटुब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबाय। लोगोफोर, सबाय मा जेव जेव भगबान हरनाय महर लानानै। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसे स्पेसियेल। लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, आङो मिस्टारखौबो एसे एसे केमेरायाव लाबोखुमानो नागिरदों। लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। इन्टारेस्टिं जानो हागौ, आं रायजानोबो हागौ। लोगोफोर, बिथाङा केमेरायाव फैनो नागिरा। माने जोंहा दिनै पनिर ओंख्रि मोनजानो नागिरदों आरोना लोगोफोर, मिस्टारनि आखाइनिफ्राय माने स्पेसियेल। आं माने बेलेगनि संनाय मोनजाबाथाय माने आङो जेहेरबाबो जासिगोन आरोना लोगोफोर। ओरैबायदि बाबाय आङो हारसिं संनानै जानो। ओमफ्राय आङो आइमा फैदो, ए सिसिबाय सना, फैदो फिसाजो सिसिबाय। आंनि बिमा बुरैनि ब्लग्स बानायनाय। लोगोफोर, गाज्रि दामोसै। बिस बिसनि गथ'फोरनि हब्रानाय, गाबख्रावनाय, बिस बिसनि मा। बेनिफ्राय सासेया एगजामसो नै, लेखा फरायनायसो, ओमफ्राय हासुहैदों। ओमफ्राय बे समावनो आङो फटाफट फटाफट रोनावनानै लाखाबाय लोगोफोर। ओमफ्राय जोंना पनिर ओंख्रिनि मालफ्रा सफैबाय लोगोफोर। मसाला, गाखिर, बेनिफ्राय पनिर सफैजोब्बाय। ओमफ्राय बिथाङा बासमति माइरं जानो लुबैदोंनो, ओमफ्राय लानानै फैबाय। लोगोफोर, मारै मारै सङो आं देखायनो कसिस खालामगोन, खिन्थु फिसालाखौबो फोरोंनांगौ नालाय आं बारा भिडिअ लाबाय थानो हाया। लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, आं सेस्था खालामलांगोन टटेलि देखायनो थाखाय। अमा ये पनिरसो ओइ जाग्रा सानबाय बिथाङा। आं मा होनबावनो, आंनि फानि अजीब अजीब सा प्राणी, मेरे मैंने ही फायदा कह रहे, अजीब अजीब सा प्राणी। आइ मामा, बिनानावथ' गानला बिदैयासो हनै पनिरखौनो जाग्रा सानबाय बिथाङा। है जाग्लासो, बिमाया बेदरसो बायनानै जायो नालाय बांसिन पनिर सनिर बारा मिन्थिया आंनि फिसाफ्रा। फैदो फैदो बा फैदो। बासमुति माइरंखौनो संखावथारनोसै आंबो दिनै लोगोफोर। जा लानानै फैबाय जखन जानो लुबैनानै बिथाङा, ओमफ्राय आंबो बेखौनो संखावथारनोसै। बेनिफ्राय लाबोदों सबाय, आंहासो दा बुबु माबा जागोन। माने आंना उदैया बर्थमान बेलुन बायदि जानानै दङ, फिसा हार जानाय नालाय, माने सोबानो हाबो सोबानो हाबो आरोना। साननि मोनानि मोदोमाबो अमा बिलाथि बायदि जालांगासिनो दं ना आंना लोगोफोर। बाट न' टेनसन लोगोफोर, आं उनाव थिग खालामनानै लाफिनजोबगोन ना। ओमफ्राय बेखौ संखाग्रोनोसै आं लोगोफोर। एकदम फुरा सिदों सिथानै बिथाङाबो ओंखाम जानानै लाग्रोबाय लोगोफोर। बेनिफ्राय आरो रेडि खालामनानै लाबाय नै मा मा नांगौ, काजु बादाम, सामब्रामाबो हप्पासे, मसाला, आरो नै टमेटर, गाइखेर, पनिर। हे भगबान, आंनि खामानि नङा बेफोर लोगोफोर। बेनिफ्राय मा होनो, ओंखायनोथ' बेफोरखौ जानाय जाया आङो। सर्टकाट जानाय आंना बेदरखौसो जायोना लोगोफोर। ओमफ्राय जानांगौ ना माजे माजे, ओंखायनो दिनै जासिगोन आरोना। ओमफ्राय बेफोरखौ सामब्रामफोरखौ एसे एवनानै आरो ग्रेन्ड खालामनानै लाग्रोनोसै नै रेडि। ओमफ्राय आंनि किटसेनखौ मुगैनो नाङा लोगोफोर, फिसा गोनांनि किटसेना बेबायदिनो एसे लेथ्रा फेथ्रा जाखायो। ओमफ्राय फाहामोबो। ओमफ्राय नाहरदो ओरैहाय टेन टेने प्रानिया फेल जासिगोनलै सयथिबो। लोगोफोर, जोंना मसालाया रेडि जाजोब्बाय। बानाय घिजों संनोसै बेखौ मिलौलायनाय। नै एसे खस्थ' दङ, गोथाव जानो लुगैबाथ' एसे खस्थ'आ जाखागोनानो, उफाय गैया, माजे माजे जानांगौ। उन्दैया उन्दुलांबाय जोंना, एबार लागायनोसै। थाव गोथांजोंबो संजायो, खिन्थु घिजोंबा मिलौलायो बांसिन। घि दंखायो नालाय जोंहा, नै बिथां लाबोनाय, ओंखायनो घिजोंनो संनोसै जोंहा गोथावनो। लोगोफोर, नै एवनानै लाग्रोबाय सामब्राम, टमेट', एसे मस्ला मस्लिफोरखौ। बेनिफ्राय नै काजुखौ होनोसै खुरैसे। काजुआसो जि दाम बारा, गैयिफ्राथ' मा जागोनथाय, जोंनाव थानायखायसो खुरैसे होनोसै लोगोफोर। बेनिफ्राय होगोन गाइखेर थाइखेरफोरखौबो फारि फारि आरोना। मोदोमहांबाय दै खिन्थु। कारेन्ट मैलाला। नै कालारा बेबायदि जाहांबाय, एकदम सुन्दरि कालार, गोथाव जाखासिगोन लोगोफोर। लोगोफोर, एबार ना गाइखेर होनोसै नै। गोथावनो। खावसेल' होग्रोबाय र'। बेखौ एसे गोदौ होनानै पनिरखौ होनोसैलाय। नै लाव जाहांबाय, घन' साननानै जागोन नालाय। ओंख्रियानो मोनगुलायनोसैमोन आं, दाबो जाखाङा होनदों। मा संनाय जाखो बेलाय? मालायनि सायाव मोनजादों। जोब्बाबो सिखारनाय नंला लोगोफोर, आं ओरैबायदि टेस्टि जाखाबाय। दुनियानि बेस्ट ओंख्रि। बोथोरा थान्दाखा, आं गाबोनबो बेखौनो जागोन दोननानै। बिफाया फोमोननानै दोनबाय, बेस्रा मा खालामनो उफाय गैया, बिथाङानो संनानै जाहोनाय जाहैबाय। आंबो दांदोंमोन दांनाया, ओमफ्राय उफाय गैया आंहा। नैबे प्रानियाबो जाखावथारदोंसो। माजे माजे बिदि मोनजाबा बिराद मोजां मोनो। ओंखाम जानोसै, टेस्टि टेस्टि पनिर याहु। उलाला। बासमति ओंखामजों ओमफ्राय नाथुर गोरान बाथोन। जोबाबो सिखारला। मिस्टारनि अननायाव मोनजादों लोगोफोर। नै सासेया होनोसैयानो, जादों बाबा। जोबोद गोथाव लोगोफोर। बेनिफ्राय जायफोरा भिडिअखौ फरायलांबाय लोगोफोर, बेनि थाखाय thank you. Like खालामलां, कमेन्ट खालामलां लोगोफोर। बेनिफ्राय जायफोरा गोदान प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोफोर, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै गालां लोगोफोर। Thank you.